आंनि बे नंखाय सन्देहआनो दिनै आंखौ बे लामासिम लाबोबाय। दिनै आंहा बे लामासिम फैनांनायाव रावनिबो जेबो दाय गैया। जाहोना दिनै आंनि बे अख्रा गोसोआसो आंखौ बे लामासिम लाबोदों। सोर अनगोन, सोर सहाय खालामगोन आंखौ बे दुखुनि समाव? गावनि आंगो फिसायखौ नागारनायनि उनाव आंनि खालाय सोलेर आरो मैला गोसोखौ लानानै माबोरै थांगोन? जाहोना आंनि आइया आंखौ खनले खनले बुंदोंमोन आंखौ गोरोन्थि लामा दाला, माब्लाबाबो खुसि थानो हानाय नङा होननानै। नाथाय आं आंनि अख्रा गोसोखौ लानानै आगान सुरदों। दिनै आं आंनि अख्रा गोसोनि फिथाइखौ आं मोनबाय आरो आं बुजिबायबो। मानसिनि अख्रा गोसोआ मानसिनो खुसि होनो हाया आरो आं बे फिसा खोथाखौ बुजिनो गोबां सम लाबाय। दा आंहा फाग्लि बायदि बिबायनानै जानायनि अनगा जेबो राहा गैला, मानोना आंनि गोरोन्थिया रावनिबो थाखाय निमाहा होजाथाव नङा। गाबै गाबै थैलांगोन, फाग्लि जालांगोन, थेवबो आं जिउआव रावखौबो दुखु होला। Gozaवनो सानब्लाबो मिथिंगाजों